जयैनो भारत सरकारजों सावरायबाय थानाय मोनसे बेबस्था जाबाय बिथां रनसायग्रा नाब्रा दैदेननायाव मोनसे फ्रेक्सन गावनानै थांदोंमोनब्लाबो 2012-13नि उनावहाय बिथांमोना भारत सरकारजों जयैनो सावरायफिननायनि मोनसे बेबायदि परिस्थितिखौ दिनै बर' माहारिनि गेजेराव लाबोदों बेबायदि मोनसे रायलायबाय थानायनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेबायदिनो गुबुन गुबुन पलिटिकेल आरो सिभिल ससाइटि अर्गानाइजेसनफोरजोंबो भारत सरकारा सावरायबोबाय थादों आरो मोनसेल' बाथ्राया बेखौनो बेरखांबोबाय थादों गासैबो दल संगठनफोरनि गेजेरजों जे जोंनो जोंनि बे बर' माहारिखौ वी नेभार वान एज ए डिवाइडेड हाउस जोंनि बर' माहारिखौ थुख्रा थुख्रि रानना थानायखौ जों लुबैया जोंनि गासैबो बर'फोरखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थानाय बर'फोरखौ मोनसे सेपारेट स्टेटनि गेजेरजों बर'फोरखौ दोननांगौ आरो जों बे भारतबर्षनि सिङावनो जों मोनसे आलादा हादरखौ होनांगौ बे बाथ्राखौ डिमान्ड खालामबाय थाबाय दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ बावैसो बर'लेण्डनि बाहेरायाव बेबायदि मोनसे हेक्टिक रायलायबाय थानाय समावनो बर'लेण्डनि बावैसो बै गामिफोराव नेशनेल डेमोक्रेटिक फर प्रग्रेसिभआ बिथांमोननि गेजेराव एसे खिलिबिलि फैदों गावस्रालायनाय फैदों होननानै बुङोब्ला एसे गाज्रि खोनायो हयथ' बिथांमोननि गेजेराव मोनसे संगठनिक मोनसे खिलिबिलि जानानै बिथांमोना मोनसे सिनायथि होनांगौ केम्पा सेपारेट जानानै थादों नाथाय जों दिनै मिथिदों 2003 मायथाइनि दिनै जुदिও बिथांमोना सेपारेट केम्प हिसाबै थादोंब्लाबो बिथांमोना संगठन हिसाबै सेपारेट जायाखै आरो बिथांमोना ओंखायनो बर्तमान जितुनिखि भारत सरकारजों सावरायबाय थादों बे भारत सरकारजों सावरायबाय थानायाव बिथांमोना आखुबार थुबुरै मोनथाम शक्तिया ज' जानानै भारत सरकारजों सावरायजेनदोंमोन आरो बे सावरायनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय देरहासारनाय लाबोगोन होननानै जों मिथिबाय जों मिथिगौ आसामनि जों बर'फ्रा खौसेथि जाना थानाया जोंनि थाखाय गोनांथि आरो जोंनि गेजेरावहाय जुदि खौसेथि गैयाब्ला आरो हयथ' जोंखौ सुथुर हानजाया भारत सरकारा जोंखौ मिसलिड खालामनायनि थाखाय लामा एबा राहाखौ भारत सरकारा आयेन दादों एबा जोंनि आसाम सरकार लागोन बेनिखायनो दिनैनि बे जितुनिखि सम बे समा बर' माहारिफोरनि थाखाय हेक्टिक क्रुशियेल टाइम आरो बेबायदि क्रुशियेल टाइमावहाय दिनै जों बर'फोरनि गेजेराव आरो दिनै बयनिबो मानि गेजेरजों जों थानायखौ जों हास्थायदों जे बेखौ थाबैनो नोंथांमोना मिथिगौ बाहायनांगौ आरो आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बे ओनसोलावहाय मोनसे राजनीतिक बार बारबाय थानायखौ जों खोनानो मोनदों बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बिथांमोना मोनसे आलादा हादोरनि थाखाय डिमान्ड खालामफुबाय थानाय समावनो आसाम सरकारनि थुनायाव माखासे दल संगठनफोरा बिटिसि एबा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय गुबुन मोनसे एक्सट्रा पलिटिकल एरेन्जमेन्टनि थाखाय स्टेट एबा आसामनि गेजेराव डिमान्ड खालामबाय थादों नाथाय जों सानो जों बर'फ्रा जोंनि गेजेराव बेबायदि बेले बेलेखौ लाबोनांगौनि बाथ्रा गैया जिहेतु शनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट धेमाजि डिस्ट्रिक्ट लखिमपुर डिस्ट्रिक्ट बे ओनसोलनि गोबां बर'फोर दङ बे गासैबो थाखाय दिनै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा हादोरावनो लाबोनो थाखाय मोनसे डिमान्ड होबाय थानाय जादों ओंखायनो दिनै जों खावलायदों जोंनि गेजेराव खुनु गोनो गोथो जानांगौनि गैया बर्तमान भारत सरकारजों जि सावरायबाय थानाय जादों बिथांमोना बुंदों जे गोख्रैनो बर'फोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनानै होनो थाखाय जों बेबस्था लादों आरो जेसे हायो जेसेनो थाबनो बे बर'नि जेंनाखौ जों फोजोबस्रांनो होननानै बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफोरनो मोनसे एसुरेन्सफोरखौ होबाय थादों आरो बावैसो दिल्लीयाव थांनानै आंबो थांनानै 22 तारिखआव थांनानै हम मिनिस्ट्रिनि माखासे मानसिफोरखौ लोगो हमबोदों आरो बिथांमोनाबो जोंनो बुंदों जे थाबैनो जों नोंथांमोननि बे बर'नि जेंनाखौ बोस्रांगोन होननानै बिथांमोना बुंदों